बहा थांनाय दं जुमाय आदा जों बाजाराव थांफैदोंमोन आदालाय बहा थांनो नागिरदों आंबो बिदिनो लामा लामा एसे बेरायनो फैदों बिदिब्ला फै आदा जोंजों एसे बाजाराव बेरायनो फैनो थ' होनबालाय आदानियालाय माथो खबर दं ओरैनो गेजेराव नोंनालाय मा खबर दं आंनियाबो बिदिनो Ayah, buat hangle zagrone ni. Matuk mana bra, hangter fongbai. Oh nei बै आदैना आं एसे गोदै गोखा मोनगोन होननासो नागिरना फैदोंमोन नंगौ नामा माने जों बुस्थु नामा औ नों थिगखौनो सानदों उदैया नांगौ जादों सौ सानैजों एसे लोंनानै फैनि ओइ हांख्राय फंबाय नों आंजों थांफाथारसै नामा औलै औ थांफामारनोसै आं नों आंजों थांफामारोबा आंनि मोनसे खामानि मावनांगोन नोङो आदा जाग्राव मा खामानि बेलाय नों आंखौ बानागोन ने हांख्राय फंबाय लोंनो मोननायाल' मानो हाया जानोब्रा फै र' आइदि आलु जोब्बायलै गामसा Marisa, nengah mana sampai berduka kalam bertanya saja. Jadi duka kalam bertanya nengkau pun ada orang kalam bisa. Ayoy, आंहा जोबोद दुखु दं आयै Bisa nengah मा दुखु जादों खोन्था होनबासो जों नों दुखुखौ बुजिगोन आयै बै समनि जाथायखौ गोसोआव लाबोब्ला आंनि बिखाया गावखाङो आयै आफायालाय बहाथो थांदों दं bisa नोंथाङा न'आवनो दं आयै आफाखौ बेयाव फैनो नांगौमोन र' लिंहरनि आं bisa बिफा ओजों फैलाय आंनि गोरबोआव जोबोद दुखु दं बै समाव आं नोंसोरखौ बावगारनानै सासे सिख्लाखौ मोजां मोननानै दिनै बेबायदि खैफोदाव गाब्रनांबाय आफा नै आइ आरो आफा आंनि बै समनि जाथायखौ खोनासं जोमै नों आंखौ बेसे मोजां मोनो अलंबार आं नोंखौ मोजां मोननाया फोरमायसाया नाथाय जोमै बेफोर गासै बाथ्राफ्रा माब्लाबा फेलें जायोबा आं आंनि जिउखौनो फोजोबना लागोन जोमै ओइ एन्जर नों मानो बिदि आं नोंखौनो मोजां मोनबाय थागोन बे जोनोमाव मोनाब्ला आंबो थांनानै थानानै नङा अलंबार जोमै ओइ अलंबार फैगोन बैसागोआव जों सानैजों गाजा गोमजायै जुलि जानोसै बे आंनि रादाय औ जागोन दे जोमै आंहाबो आइ आफाजों नोंनि फारसे गोबां बाथ्रा रायलायनो दं ओइ जोमै थौ न'सिम थांदोनोसै
रना अलंबार दसेबाव नाङा जोमै बेवहाय थाबाय थाबा सोरबाफोर नुबा दानो गाज्रि बुंलायगोन थौ थांदोनोसै थोरो बिदि हेलौ ओइ जोमै मा जादों नोंहा मानो गाबदों आंनोबो खोन्था अलंबार आंनि गासैबो रादाय होनायानो दिनै फेलेंनि लामा मा आं नोंखौ मालाबा बावनो हानाय नङा अलंबार जोमै नाथाय नों आंखौ दिनै मानो दुखु खालामना गालांखो नोंखौनो आं आंनि गोरबोजों मोजां मोनोमोन नाथाय नों आंखौ दिनै नागारलांमारसिगोन ओइ अलंबार जोंहानि आदाया आंखौ नोंनो हरानो बेखायनो आंनि आदाया आंनो गुबुन सेंग्रा नागिरना दोनखाबायनो मा अलंबार नाथाय आं बे जुलियाव राजि गैया नों आंखौ हायोब्ला गाबोन लानानै थांफादो अलंबार जागोन दे जोमै आं नोंखौ गाबोन जोंहानि न'सिम लानानै थांफागोन जागोन दे अलंबार औ दे ओइ गथ' नों बिजों थांना आंजों न'आव थांफानो आरो आं न'आव थाङा थौनो नाङो नामा थारमानिया आदा ओइ सेंग्रा नों जेबो दाबुं नोंनि गासै खोथाखौनो आं मिथिजोबगो रंबाय औ बेनिखायनोथ' नों दिनै न'आव थांनो फैदों मोजां मोजां थां गथ' नङाबा दोना जोबोनसांदों फैनो नांगौ आरो आं थाङा थां जोमै नोंसा आदाया नोंखौ लांनो फैदों नोंसा आदानि बाथ्रा मानि थां ओइ जोमै आया राफा आं बै सिख्लाखौ मोनाब्ला थांनानै थानो हानाय नङा आयै जा गोसोखौ हमथा